খুক অঞ্জনা দেববর্মা ৩৫ বছর অমরণ थांनाय 16 अक्ट'बर 2025 बिमार बाय सप्रबजागै अ हा नायथक संसार न याकरि थांखा जिबि साखाम नग बिसिकथाम सकां बसे बिनि साय बेबार मानजागै थै थांमानि पसि पग्याख मकलनि मुक्तिसे रानजाख यागुल बुखुक अञ्जना खरक ब्रै बोसाताय क्राजक अमर साक्रा नतै नक नुखुंनि बेबाक पजानो बायथांनि खरग बारजानावै आरो उर हाजिरा खालायै तांगै नक नुखुं सालगै तंमानि दुखु कस्तनि बिसिंतैनो साग बेराम मानजागै तालसा हाय टेक्ट सैना नांखा गाहामखे साक नायजाकनानि रां पुइसा बियालनि बागै साक नायजाक मानलिया यागुल नासिगै याकारै रहर लायना नांखा बुखुक अञ्जना देबबर्मानो बोसा बोतै दाय ताकुक बुखुक सं र बेलायनो खायरंमा सिंसा बिरमान गोपाल तालिखा हामियानि जराव सामो बासाखा खाकताल क्लाबनि लुकुर खायरकमा याफारमा बाय बाक्सा रां पुइसाबो याफारिखा खाकताल क्लाबनि लुकुर आवाय निउज एन्ड एन्टारटेनमेन्ट चेनेल नि बिसिंतै तामो साखा खनाय नायदि लुकुरक ताय तामो कक जारखा कक्टुमा पूर्व सानपुर बिसिनि बिसिंगो खबजाक देब्रापारा हेजामारा आरडी ब्लक वेस्ट त्रिपुरा हामबाय bini bumung ke Anjana basing bumung ga bothri mani ke yakung roboni pula ga amuntuino ko hospital thangte naite kuno rogarugi bro family asung to bahai semana ba ga cancer nei doctor saklai kata acha bothri mani jorao bini umur busung thana bini umur 35 36 ngecerasi kuna bini besaro khorok busuk tong bini besaro selaro ketam beri khorok bini nukhung tai sab sab tong bini nukhungo bin nana tai bin thabo jatha jing sung mangri punumani na acha bo bini besaike bini besai boni 3 বছর musarang phikina porikha prongno nukhungo to tabuk belai khe guardian kre mafa kre abahai kaisa nukhung khairong masingsa o khairong masingsa nugui khanawi khagatal club song agugui phaikya borokno khairokma yafarnani bagai tei kisa subachu yafarnani bagai borokno tamsana musu borokno khagatal club no lakhino khabe khubai hambai maruo borok subanani bagai phaimani bagai so am chingta nini sinmung hingke ani sinmung gai Amit Kumar Debarma kami kisa sai Debrapara bo bisiu bisi hingke Purbo Sampur blok Hezamara di blok phaidike khapani takukte bukhsong sungsini clubni je subana tai khairoma yafanai phainai borokni khaganang takuksong bai kisa kok salainen dara sagra dinor tini tangoro dol khai phainani nangkha belai no hamai tini bungkasang zarani joto ora manjak phainani nani khapone hamdong tai chi biya phori khakku phori phori ang thaisa thaini club khakata club ni thute ang saikhanar bane ta mige thanai 16 tarik বৃহস্পতিবার দিন যে চিনরনি দেবরাপানি বুকুক অঞ্জনা দেববর্মা ঠিকানি जों खोनाबो ओमफ्राय खोनाम बिसिनि जोंनि खागाता क्लाब हयते कायसा जों जत्तनो जोंनि खागाता क्लाबनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट एडभाइजार मेम्बार अफ तैनाय जों मिटिं आसोबि सिद्धांत बिल पास खायका जों जाहातेखाय अञ्जना थेमानि न जों बायका काजकर्म स्रादन सुबाय देमान होनो जों सिद्धांत नाहाका ओंके बोसोरबो नाबलक चराय मामाय को खरक बुरै जलारो खरकताम बुरै कायसा नुगै जोंनि खाबलाक खामो गेसों बनो खायमो या खरते बनो जाहातेखाय इसोर नायखलै तंखो जोङो मन प्रार्थना खाय इसोर थानि अंगा सानो तो बिसास बिरिजों सानो काहांखै तुरिंखै तन्थबनो सुबाथु गेसों काबुक जोंनि खाग्रा क्लाबनि प्रेसिडेन्ट
তে সিনি পূর্বসান চেয়ারম্যান তে সিনি খাগদা ক্লাবনি এডভাইজার কমিটি যত মেম্বার খাই जों दाबो बंग फजाफोरनि पुनः सबाना हाय फाइले गया जों दाबो लांखानाय बंग जों सबाबो ओमफ्राय सिनेमुंगा मुंगाय बिदुत देबबर्मा गा खागदा क्लाबनि एक्स प्रेसिडेंट गा दाबो बर्तमान एडभाइजार कमिटिनि सदस्य नरम हाय सामुं रक नंमत बेलाय के बलाय जांनाय ते काहाम सामुं लोकरक नुखे बजतन अबहाय सामुं रक न बलायनाय जों जिउ ते नरकनि थिनांगो अबहाय तां नानि सामुं काहाम तांथानिबो नरक बसु जते आगुंनाय अबहाय नरकनि वानसुंजाक दं सिनि तो दुस्कांगो तेबसुं काहाम लामा आगु थानानि बागैनो सिनि वानथुं दंगो तामनिके जों इको 2 बছरनि आगे देबरा पाराबो न सिनि ताखुक सरेन्द्र देबबर्मा थैया गा थेमानि व संस्रा दखायना बागै जों आफुरु माइर बिसर आगिसा सुबा लायखे सिनि खाकदा क्लाब थुटेनो गा हायना हाय गतिनि जों अर सुबा हने फैले जावा इनके सिनि वानथुं न बा जों बरगनो बरगनो जों मा दंनाय बरबै कथाय मा दंनाय बरगनो कुरि बरगनो सुबानाय बागै गासै जे कुनु नुखुंसु यारुना जों सुबाना बागै ना खावान थुगे सिनि क्लाब जों संसावै वानथुलाय दङ इनके तेबो बसं जों आगमन हने खाखायो गाबोनो सिनि कोइ मुं दंनाय जों हायतेबो एलकानि क्लाब रंनो बिभिन्न सिनो हेजमारा आर डेभलपनि जारा क्लाब दंनाय रंनो जों पयना मुसुङो जों हायनो बसं आगु फाइनां थु याफोर सेतो तेबो सिनि बरगनो जों सुबाना बागै वान थुगै सामु गाहाम खायनाय नंथु इंगेनि बल अगस्त बा नि बिभिन्न आगु गैनो सामु खायनाय नंथाबो आनि कोइ मुं दंनाय जोंना मुसुङो बरम गोनां न तिनि जेनर अर फाइमाननि उद्देश्य तै तामनि बागै फाइके आप्रक के सेखनाय हामबाय तिनि सिनि मिडिया नबो आवाय एन्टारटेनमेन्ट मिडिया न ब्लैके हामबाय फुंनि गराव जों तिनि फाइमाननि उद्देश्य न सिनि बखौ अनगना थैहां खावै ताय बोसोरा बोसोराय जिराय बेलायखाय जों सिदान्त नाखा जों कासा बर्म सुबा बुंनि याखाना हानाय ओंखाय सिबनि बागै जों बर्म किसा जों सुबाना हानाय फाइके अबन तायको खायरंमानि साथे साथे सुबाम बनरक सुबाय क्लांसनायता अबन ब्लेना नंनि क्लाबनि लोकेशन किसा साइरिटी एड्रेस सिनि लोकेशन ओंखाय गणेश हदपारा खातराल क्लाब सिनो क्लाब एस्टाब्लिशिंग का 1985 13 एप्रिल बो बिसिनि आन्दार खबसा मो ओंखाय पूर्व तानपुर हेजामरा आरडी ब्लक नि आन्दार हामबाय सिनि मुं किसा आनि सिनि मुं ओंखाय सरन देबर्मा ओंखाय आं अ क्लाबनि न कायसा एडभाइजर कमिटि दङ ओंखाय आगिबो एक्स सेक्रेटारि दङ ता बेलायनो हामबाय बिनि देबरा गामिबो फाइमानि बागै तिनि बुखु तिनि अनजना देवमा फाइमानि बागै जों बना तिनि खाकता खालामनि बागै माने बिसुंतै माननो ओंखाय खावजा खुंनायखौ सुबानो नि फाजागता नङासै सिनि मुं किसा आंनि बुंखा चालां देवमा आं खाकता क्लाबनि प्रेसिडेन्ट